पूरा भीड़ भीड़ जों दा बेनिफ्राय गाखोलांसिगोन ओरैजाय नायनो लोगोफोर बरिया देखो जाने जाना देखो जाना पिकनिक करी बाजी जानुवारी 1 तारीख बाजी लोग बोलना मेला का पर शिव मंदिर शिवा की पता नहीं करना ना गुनाई चुन बनो पिकनिक
variedad la mira con mucho de hasta el desludo. लोगोफोर नायदो फुरा क्राउड गोजाखा आरोना बेयो फुरा क्राउड नै मोनासिम फुरा पार्किं एरिया नायदो फुरा क्राउड नायदो फुरा क्राउड लाइन गासिबो क्राउड गोजा लोगो मोनगोन दे लोगोफोर नेक्स्ट भिडिअ फुल क्राउड क्राउड बे फुरा क्राउड नायदो लोगोफोर बे सिङाव हाबहैनो थाखाय शिब मन्दिराव हाबहैनो थाखाय ओरैजाय आरे बाबा गरमा मासाज फुरा नायदो फुरा क्राउड आरोना उनाव बेसेबां दङ जोंथिंलाय माथो ओइ नै ट्रेन दाब्बासो जाबाय बहायनि बायदिया ट्रेन दाब्बा ट्रेन दाब्बा खालामदों माने ओइयाव हमथाना दोनदों खोमालै एसे गाखोना थांनांगौ बे गरमखाय बस्था बना होनायखौ नुवाखै गरमखाय नायदो नै मा साइजनि नायनांगौ नायखादो गासिबो नुजोबगोन दिनै बेयाव साइज गासिबो अल साइज अल साइज फुरा शिबलिंग मन्दिर सिङाव हाय बरिया अ बेयाव एसे थान्दालाय बरिया लाइनखौ नायदो लोगोफोर लाइना नै फुरा बे लाइन गासिबो नायलां नै औ ओरैजाय फुरा लाइन वा नायदो नै लाइन फुल लाइन सोरखौ नायनो दिनै नुहैसिगोन शिब मन्दिर खारलायलायथ'खो नामा लाइना नायदो नङालै बिलाय अबेसिम फैखो बिलाय सुबुंसेया लाइन बे आपलोड खालामदों
पार्किंआ नायदो नै फुरा मोनहैथारसिगोन लोगोफोर मोनहैथारसिगोन नायदो नै फुरा फुरा दा जों थांगोन ओरैजे सिंथिं हाबहैगोन आरोना ओरै गिदिंबाय फाखोनै गिदिंबाय फाखोथाम गिदिंबाय दा ओरै सिंथिं हाबहैगोन बारथा जाबाय माथो दासो नैबावसो जासिगोन जोंना प्रब्लेमा फैसाया गुगोल पे लागोना लायालै mana टिकेट लादों ओरैनो हरदोंबाथ' मोजांलै भगबाननि सोर सोर फुजिनो बे बायदों जाय फुजियाखै सोना लाखोबानो बादा होदो